लोगोफोर जोंहा दिनैहाय बाजाराव थांसैलाय गसाइगाव बाजाराव मा लायो नायलांदोलाय नै ओंखारलायबाय जोंहा माबादि नुदों जोंखौ दिनै बांसिन मावदों ने सफैलायबाय बाजाराव न' एन्ट्रि पिलपिलि हाबासै मा जालायखो जों फैबा दावरावल' रानलाजोब्बाय बिसिना लकेल जायोलै बिसोरो न'आव गायोना बिसोर बायदिया गोलावा न'आव गाया दालाय बिसोरो नै ना मोजां मोजां लाखिदां बैयावबो दङ दंनाया कपि केजिखौथ' आयु बर' रोंलायबावबाय ए बोरै मोनखो गोराखौ लानांगौलै मोनसे सफैलायबाय बाजाराव सफैलायबाय हा कफिया 30 नोंना बारा दां सेरसेनि आयौ दुन्दिया मुथा बेना जा गिदिर जासिगोन ओमफ्राय गिदिर जासिगोन लाइफा साग हा अहा ए बिदि उलुदुर बेदरा आंजोंसो नुदों आयु आहा मैयानि जलफिखौ जानो रोङाखै दासो गोसोआव फैदों हा जोंनिथिं फानग्राया गलाब जा उफाय गैया जोङो बाजेट लिरनांगौना बेखायनो खरसा लांफैबाय थायो आयु फान्थावा लाद' बरायाव जानोबा गल गलनो दुन्दिया लालायबाय आहा राननायखौनो लानांबाय थाइबा खुस्रानि थाखायनो आयु दानिया जोङो हरै थांनोसै मैगं बाजारनिफ्राय ओइथिंबो दंखायोमोनलै ने ओइ गोजानावसोना ओमफ्राय गोथौ हाबलांनांगौ बिबारा बारनायमोनब्ला सिंगेल ना डाबल नुनायमोनब्ला दिनैहाय लाबोफिनगौमोन हा आहाबो सोनोसैलाय मैगं सेवबाय मालाय बेहा प्लास्टिकआव आहाबो सोनोसै दाख्लैथ' जोङो बिसिमल' फैदोंमोन दाना ओरै थांफानोसै जोङो दख'नाया मोजां मोजांथारनाय नैबेखौ मोजां नुथारदां दासो खननायखौ फैबाय सारियालि बारखानोसै नामा बेयावना बैयावबा बारहैनो दिगदार जागोन
सारियालिनि राइट साइडजों थांसिगोन दायो दाना गारिया नङामोनलाय माथो आं दहाय मादैनि खिथानायखौसो खिथाफ्लांदों बिनि गोजौआव माबा टिउसन सेन्टार ना माबा सेन्टारसो जाबायगोनलाय बै मोनसेयावसो ना हा बेवमोन बेयावनो थांनो नागिरदों जोङो देखो आंखौ गालांबाय होनदां मिथिया आयौ थाला जोंजों फाइनाली सफैबाय रालाफिन এই দেখো ঠিক আছে মা তো খানো बरिया नै जोंब्रै जोब्बाय नैलै फास्राया जा मोजां लांफैद' मानसिफोर दख'नाया साइज दान जा मोजां नै बियो नोंजों जा समायगोन नोंजों जा समायगोन दंखायोना बिदि खालारा ব্যাগটা দিছেন ওইটা ব্যাগ না কি না ছেলে মানুষ নেওয়া না বামু বসে আছে যাবা কই ওইটা ব্যাগ ওইটা ওই ব্যাগ না আরে নেওয়া ওই এটাই হবো নাকি এটা ছেলে মানুষ নেওয়া এটাই করো তো মাটি গেলাম না মাটি গেল নামিয়ে না এটাই নেব
ওনাকে আমি আগে নিয়ে অনেকে ফোন করছে আমি নিয়ে এসে ওষুধ বাস बंसे रबन नायगासिनो बेहा नाय आं लाया नालाय आंना फैसा गैया गाइस दुखुथिया आङो नायनानैल' थांगोन नैदिखौ होनदां नैदिखौ बेलेग कालार गैया नामा होनदां दंमोनथ' मोनसे कलेज ड्रेसफोर बादि नायो ए नै आं नैबेखौ मानसिफोरखौ जा गाननो होनदों नै बिदि गोमोनिखौ नायग्रोनोसै दायो लांनायखौ जोङो रुमावसो देखायगोन होनदो नै ब्लाउसफ्राबो सोर F&F आव लांफैद' गबाय नामा इ गोजौआवबो दंबावो ना इलाय गोमोनि होननाया बैबादिखौ होनदों ना मादों देखायलाय बिदिनि दख'ना गोनां बिदि आगरनि दख'ना गोनांब्रा जा समाय खालारा जा समायबाय नोंजों नै ओइ नोंजों जा समायबाय आं हाल्लासो खिन्थु दख'ना थानाय सोंथिनदां बेखायनो जा समायदों नोंजों खालारा आयु बेरजोब्बाय आं बिदिखौनो गानखायोबा हाल्लासो आङो समायब्रेजोब्बाय नै खोमसिस नुदों ओमफ्राय नै बेगबो मोनो ए बेनो ना बेनि जि मोजां नुदों ओमफ्राय बे फास्राखौ सायाव दोन वाव दख'नाया भिडिअ कलाव मबाइलाव नायदों आंहा बिमानि देखायगासिनो बेबो समायो खत्थ' बेदग्राबजोबो बियो बेगजा बेयाव माबायाव बारा कालार नुवा ओरैनो साबसिन नुयोना मोगथाङाव साइजसिन नुयो र' आं बेगजों देखायनो बेगजोंबा एसे कालारसिन जायो
बारियाव दख'ना खाना जाबाय होनदो ना दख'ना बारियाव दख'ना खाना जाबाय बाहेरानि भिउखौ एसे देखायगौमोन आं माथो एफा लेथ्रा बेवलाय मानसिफ्रा आन्दायलाबायनो हागौना हा बेखौबो थुदो फारसेलाय मोजां नुयो केमेरायाव औ बेयाव थाबा जा समायो बेयाव थाबाथाय औ बेयाव थाबाथाय जा समायो सान्दुं ओरैहाय दा जाबायना नोंहा बिदि थाबाय थाबायलाय नोङो आं बिदिसो बानायदों ना खेबाखै जा समायबाय दे गिदिर वाव जा समायबाय आयनायावबो देखायनोसै आङो खोमसि नुयो एसे आयनायाव दाबाय दख'नाखौ मालाय नै जों दायो दिन्थिगोन थांनोसै दायो नोंथांमोनाबो लांफैदो क्रिसमासनि माबा अफार मोनगोननो क्रिसमासनि सिगां लांफैबानो जाबाय आंहा गैया नै कफि माबा माबिसो फैसा गैजाया आंहा थांसै दायो खोमसि नुजोब्बाय जोंखौ थिन फ्ल'रावसो ना बेयो दुइयावनो बादि नुयो ना थांसै दायो लकेसनखौ एसे देखायनोसै आं मानसिफोरा आन्दायलाफैनो हागौ ना थांसैदां माथो लाबावनो ना फैसाबो फैयो हा? थांसै होनबा हा? हाब्रुबिल थांनोसै जोङो दायो बाय थांनोसै दुन्दिया मोदोमजोब्बायलै आयौ मा बायनो नागिरनाय बे थंखौ ओमफ्राय नै दहाय गाननायखौनो लाबाय आरो दख'नाखौ माबायदि नुदों कमेन्ट प्लिज